लोगोफोर आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ खुलुमनाय बावहरग्रोनाय थाबाय। तो दिनैनि भिडिअआ आलादा जानो थांगासिनो। तो दिनैनि भिडिअआ आं माब्लाबाबो बेबायदि माने बानायफेराखैमोन। तो भिडिअआनो जाहैबाय माने सासे आंनि लोगोनि माने हिन्जावखौहाय माने सासे बिजामादै मोनखानाय मानसिया माने बेबायदिनो माखासे सोलो बाहायनानै माने लानानै खारदों। तो आं बिनि सायाव दिनै भिडिअखौ बानायनो सानदों। तो जाय लोगो बिथाङा जाहैबाय धेमाजिनिमोन, बिथांनि मुङा सैलेन बर'। तो बे सैलेन बर'आ धेमाजिनिमोन मेनलि। तो बिथाङा हाबा खालामनानै टिपकाइ एरियायाव थाबायमोन आरोना। तो बे टिपकाइ एरियायाव थानाय समावहाय बिथाङा सासे एक्स एनडिपिमोन। तो बिथाङा माखासे रां रुफानि माखासे राहा लामा गैयि जानायलाय तो बिथाङा माखासे नखरखौ बेंनो नखरखौ दैदेननो थाखाय बिथाङा बाहेरावहाय आसामनि बाहेरावहाय खामानि मावनो दंहैयोमोन। तो बे समावनो बिथांनि हिन्जावखौ जाय बिजामादै मोनखानाय मानसि बिथाङा माने सोलो बोलो बाहायनानै तो बिथांनि गथ' 6 बोसोरनि आरो बिथांनि बिसि बिथांमोनखौ माने लानानै खारखोमानानै दङ। बबेयाव दंहैयो मिथिया। तो जिखियानो जा माने बिथां सैलेन बर' बा बिसाखो बिथाङा माने गावनि हिन्जावखौ न'आव फैफिनजानो लुगैदों आरो न'आव फैनानै आलो गोजोनै माने बिनि गथ'खौ लानानै बिनि नखरखौ लानानै बिथाङा संसार जाफिननायनि थांखि लादों। तो बिथाङा माने नासयाखै, नाङा होननाबो बुङाखै। माने गोरोन्थिया मानसिनि जिउआवहाय जायो। तो गोरोन्थिनि थाखाय बे खेबसेखौ निमाहा होनोसै होनना बुंदों। तो जायफ्रा खारखोमानानै दङ बिथांमोना अननानै बिथांनि गोसो गाबखांनायखौ नुनानै फैफिननायखौ आंबो लुगैदों। तो बिथाङाबो खावलायदों। तो भिडिअ बानायनो खावलायनायलाय आंबो भिडिअखौ बानायदों। रामहासि ब्रह्म, सैलेननि बिसि रामहासि ब्रह्म। तो नोंथाङा जेरावखि थाया मानो सैलेना नोंथांखौ हास्थायदों आरो नोंथांखौ नागिरदों आरोना। 6 बोसोरनि गथ', बे गथ'खौबो लानानै नोंथाङा मोजाङै मोजां नखराव फैनानै रायजो जाफैनो थाखाय नोंथांनि फिसाया खावलायदों। तो नोंथाङा गोसो गोथारै गोसो गिदिंफिननानै जाहाथे फैयो। तो आं बेखौनो मिजिंथिदों। रामहासि ब्रह्म बा सैलेन बिथांमोननि फिसाज्ला तो फोरमाय बर'। तो बिथाङा माने नोंथांमोनखौ आरो जि फोरमाय बर' बिथां गथ'खौ माने मोजाङै फरायनो लिरनो बिथाङा सिमां आरो आसाफोर दङ। तो नोंथाङा नखराव फैनानै मोजाङै मोजां फैनानै थाफैनांगौ। तो जाया लांदों बिथाङाबो जे बिथांमोननि नखरखौ फिनै दाफिननायाव जाहाथे मदद हेफाजाब खालामो। तो बेसेखिनिखौनो आं गुरै खावलायबाय। आरो सोरबाफोर जुदि बिथांमोनखौ नुदोंब्ला नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन। बिथांमोननि कन्टेक्ट नाम्बारखौ आं होनाय जादों। रामहासि ब्रह्मनि फट'आ नैबेनो। रामहासि ब्रह्मनि नैबे सावगारि आरोना, रामहासि ब्रह्मनि। तो बिथांमोननि फिसाज्ला बे फोरमाय बर' ना, सैलेन बर'नि फिसाज्ला। रामहासि ब्रह्मआ माने खारखोमानानै दं आरोना गुबुन सासे हौवाजों आरोना। आरो लाना खारनायनि फट'खौ नायदो, नैबेनो। बिथाङा जाबाय बिजामादै मोनखालायनाय सासे हौवा आरोना, बोराय मानसि। तो बिथां फिसाया माने हिन्जावखौ फैफिननायखौ लुगैदों आरोना नखराव। जेरैबायदि माने आङो होनानै होदों फन नाम्बार। तो बेयावहाय नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन आरोना। तो जेसे हागौ नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम। तो बे गोनांथि, मानोना बिथांमोननि नखर दाफुंनायाव तो जों सापर्ट खालामनाया हाजासे जेसे हागौ नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामना होदो। तो दिनैनि भिडिअआ एसेखिनियानोमोन। तो नोंथांमोनखौ शेयार खालामगोन आरो बिथां नखरखौ हेफाजाब खालामगोन होननानै आं मिजिंथिबाय। तो दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर, हाजासे शेयार खालामदो ना। गोजोन्थों।